आंनि दैसा ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दायो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बोथोरा दिनै जोबोद गरमखायनो आङो मा खालामगोन मा मागोन एसे बेरायग्लांदों। दा बेवहाय आंनि फिसाजोमोन आरो आंनि बुरिमोना माखासे नारें जागासिनो दं, नारें खागुजि। दा बेवहाय आंबो जाफायनो नागिरबाय। बा गोथावथार नामा नारेंआ? मासेबां गोथाव जादोंलै बिसोरो। आराम जमा जिरायलायना आथिं हेबलायलायदोंलाय। आयौ गोखै मोनदों ना मोनाखैलै बिसोरलाय? बा माथो खुरैयावबो बानलु संख्रि लालायनाय। खदैया गजोबथारबाय मांबारदे। आंबो जानोसै। गावसोरल' सोथारखो आंनोबो हरदो एसे। सम सम जागारहैलांनांगौबोलै बे फिथाइखौ एखेबारे गरमाव मेजेमफोर दानगारनायनि, गरमनि दानगारनायनि। गथ'फ्रा बोरै जानो हाखोब्रा, गोखै मोनाखै नामा? आयौ हाथायानो खैजोबखाबाय नुनानै। बा हाब दिसायाबो होथारदों माथो, गोखै मोनाखै नामा दिसा? दे मांबार लेमदो, जानो लुबैनाया हाबथारला। खदै गजोबथारबाय, एसे जानोसै। थाब थाब लों मांबार। आंबो जानोसै नारें खागुजि। गोखैथार माथो। गोखै मोनाखै नोंसोरो? गोखै मोनाखै? गोखै मोनाखै। लुगै लुगै लुगै। Anu vậy. Ăn có alo kì nhỉ? Cứ ra con xem nó ghi được. Dạ không bay, dạ không bay, dạ không bay, dạ không bay,